Ini last ini Aisyah hanya haidong sekolah bahasa Ikop Masadra sengkanai 2 tarik ni sini Maharashtra ni tu dulmani bising tu Delhi অভিযানে প্রায় ছিল 2000 হাই বড় প্লাস जों जागावा मुभमेंट कमिटि IPF नि रग थाङो बरय बाक्साके थाङै ठीक दिल्लीआव जों थाङै खाम क्रंखाय जों चिना आन्दोलन खाय फेमनका अ जागाव नुखा दिल्ली आन्दोलन जे थांतानि चिनि गोबां एमपि रग फायमने गुबुन राज्यरनि एमपि रग फायै जों सापोर्ट खायै जों भाइके जों सापोर्ट खायै चिना आन्दोलन भाइके सक्सेस निमाना अबन बगैना आं कयना मुसुवा जों तिनि बाहायना जे जोंरा जरा जे दिल्लीनि जात्रिनि फायना जरा जे जों मुभमेन्ट थाङै र बर काम करे कोनो किछु देरा कर खलाई जों टोटली नाय कलेक्टिभ बोले आपद विपद जत जगन जों प्रॉब्लम बरको नाय किसा मिसा तोक्ताके कुलुम पेसा कंग्राय छंग्राय इनखा लुमखा आबरनो जतन जों बिकिब्राय रो जतन सक्सेस लाखि भयो बनि बगै कुलखना चिने प्रॉब्लम करे अबन बगै आं कयनाय अबा हायके जे ताबु हाय जरावा हामिया कक सालायनाया कुनु न केबो सेजालायनाया बेबा महाराष्ट्रनि नेतृत्वे जों साइमन्त जों ताबुक जे सानलायमने ग्रेटर ट्रिपल लाइन हायके ट्रिपल लाइन जत सानलाय दंने अबन बगै जथेष्ट जों सापोर्ट खायनायनि बगै जों मुखा आं अबन बगै तै कैसे सानमो जो दिल्ली मुभमेन्टआ थांमाने ताकलाय जे खातम थकमा हाय गुबुन बोसोर थांबोन अबा हायके तंतले ताकलाय जथेष्ट चिनि सेटिस्फाइड वान टु दंने हायके कैसे लाइबुमा अबा हायके जबा आंलै बासाखा अबन बगै मुइ लाइबुमा बातमन बगै जत तिप्राबासी जत तिप्रा सारना ताई कुनु नो डाउट जों थानचाकै जतन नंनाय थानचान बिसने जतन जों सक्सेस खाय जों जतन ट्रिपल तिखलायनाय चिनि महाराज जथेष्ट जों सामखाय दङ जों जतन वारियर्स जोङै बबागारनि लगि जों बबागारनि सिपायनि सामखाय बेरतवा जों हामबाय खुलुमबाय दिल्ली जन्तर मन्तर थाङैनाय बिसोरनि जे ग्रेट तिबालेननि जे सभानि बागै थांमाने थानाय 2 तारिखआव जों दिनै 5 तारिख सेंसराव फैफायगा आं पहिलानो बिसोरनि हानि लुगुरकनो नरकनि सुबा मुं ताइ नरकनि सुरि मुंबाय जों मुंसाबो गोसा मुलु मुंयावै सेंसराव फैफायगा बने बागै नरकनो पाइपलाय हामबाय ताइ बिसोरनि ग्रेट तिबालेन ओ सभा जन्तर मन्तर जे जों सभा खायनो थांमाने दिस इज द फर्स्ट टाइम नॉर्थ ईस्ट अमाय गासा गैदरिंग खा अ बेलाय खेन नांगमाने जों वान सारा इंडियानि बरक सुरु नॉट ओनली नॉर्थ ईस्ट बरक सारा इंडियानि बरक फायनाय एमपीस एमएलए रक फायनो जागाव जों सापोर्ट खायबायगा जों आसाबादि जों ताइ बिसि करिगासिनो ग्रेट तिबालेन मानानि बागै हायपना आं उल्याव आं बेलायखेन मखा तंथका बियाबा मियानि जे खबर खामानि परे सिरि ताको खरंनै न जेबाबे शुट खाइ बुथारे माने आबो खामानि परे मखा बेलायखेन छाया हायपना दिल्ली सफर जों सक्सेस कुनु प्रॉब्लम करी आम करी जों फाइसं फाइया शुद्ध दिस इज नॉट फर्स्ट टाइम मत आं फर्स्ट टाइम दिल्ली प्रोग्राम थांगिने बिया जागा आं प्रोग्राम लिख खाइ फैमाने अम सेकंड टाइम फर्स्ट टाइम जे लिख खाइमाना आबो काहाम तकलाय जे लिख खाइ फैमाने बेलायखेन काहाम बरे बागै जो कुनु गरंनो बरं सुबासु फाइसं खाइ फैमाना बेलायखेन उसत गोबां अ खालुय माचाबो मानियाबो दुख कष्ट लोम गोसां तमाने यागुलो फानो बरक जे काहाम क्रंखाय तुमान बगै बेलायखे बरनो आगाम नामनि सासिनाय बंनो बेलायखे हामबाय मारिवो ओ हामबायनि बगैनो तिनि बरनो जों खुमबाय मुंसाबाय बैया फानानि कुचिनि कोनो सुबिया फानो खुमबाय बरनो जों तिनि बर लामसगो तिनि गेटेल तिब्रालेन दात्रि मानथुन बबागानि फान ओ संसार ताइबो ग्राखंथं अबनो जों तिनि सन्तानि सुरिदुं हामबाय